बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। बर'नि आगोमा आरो गोजामसिन थियेटार सोरां मन्जुआ 50 बोसोर फारसे आगान सुरबाय। बर'नि जारिमिनाव सोरां मन्जु थियेटारा सनानि हांखोजों लिरनाय थागोन। बे गोलाव बोसोर बर' हारिमु राव थुनलाइ सिबिबोनाय सोरां मन्जु थियेटारनि बिगोमा मुस्रि चन्द्र कान्त मोसाहारिनि आखायाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि पुन्जिनिफ्राय पश्चिम पटला गामियाव फावथाय दिन्थिनाय जौसाङाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा 5 लाख रांनि चेक गथायदों। बिथांनि गोबाव सम दुखु दाहा सैनांनानै हारिमु सिबिनायखौ जों थाखा फैसाजों सुख'नो हानाय नङा। अब्लाबो जों बयनिबो अनसायनायखौ मोनोब्ला बेबादि थियेटार हानजाफोरा जौगालांनायाव आरो हारिमु सिबिनायाव हेफाजाब जागोन आरो बयखौबो हारिमु सिबियारि बर' थियेटार हानजाफोरखौ अनसायनो आरो थुलुंगा होनो थाखाय बिथां बिश्वजित दैमारिया खावलायदों। फिन सासे हाबा जाखानाय बर' आइजोआ आलाय-सिलाय जानानै दङ। थांनाय दान मोननैसो सिगाङावनो हेलबिना दैमारि मुंनि सासे आइजोआ तामिलनाडुआव खामानि मावनो थांनाया फैफिननो हायाखै। फिसाया बिखौ लानानै गोबां दुखुआव दङ। जाथाया जादों बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय 1 नं मिलनपुर गामिनि प्रदीप बसुमतारीनि बिसि हेलबिना दैमारिनि। मिथिनाय बायदिब्ला थांनाय दान मोननैसो सिगां हेलबिना दैमारिया गावनि फिसाय आरो नखरखौ गारनानै तामिलनाडुनि मोनसे कम्पानियाव खामानि मावनो थांदोंमोन। बेनि उनाव फिसाया हेलबिनाखौ लायनो थांदोंमोनब्लाबो कम्पानिनि बिगोमाया हेलबिना दैमारिखौ हगार हराखै। बेबादिनो लायनो थांबाय थानायाव गोबां खेब बुनानैबो हरजादों होनना फिसाया फोरमायदों। बेनि उनाव कम्पानिनि बिगोमाया हेलबिना दैमारिखौ हगार हरनानै तामिलनाडुआवनो आरोबाव गुबुन सासे सुबुङा हेलबिना दैमारिखौ लांनानै दोनहैबावबाय। बेबादिनो लिंहरफिनब्लाबो रायहरनायखौ फोरमायदों फिसाय प्रदीपआ गावनि बिसिखौ बे समावबो फैफिननो थाखाय खावलायहरदों। जाथायनि सायाव आबुङै मोनथिनो थाखाय 7418273173 बे नाम्बाराव कल खालामनानै सोंहरनो हागोन। इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशन आसाम आफादनि बानजायनायाव चिरां जिल्ला हाग्रा बिफाननि आलासि नब्लाङाव खौरांगिरि मेल खुंफुंदों। थांनाय 28 अक्ट'बर खालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय साबकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय कक्सागुरि गामियाव फालांगिरि एबा दाम्पार बिगोमा जिरेन्द्र नार्जारिखौ माखासे सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा KLOनि नंखाय मुं लाना बुथारखोमानाय आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हायाव दखल खालामना न' लुनानै थाफैनाय सुबुंफोरखौ सरकारनि फारसेनिफ्राय थाबैनो इभिक्सन खालामनांगौनि दाबिजों इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशननि आफादनि आफादगिरि मार्कुस बसुमतारी बिथाङा गावनि मावथि हानजाफोरजों लोगोसे खौरांगिरि मेल खुंफुंदों। दासिमनि खौरांफोरा बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। मोजां मोनोब्ला एबा नोंथांमोना चेनेलाव दिनैसो फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांनो दाबाव। गोजोन्थों। जय बर' हारिनि।